दुर्गा दास बर' बिथाङा जों हदाय मिथिबोखागौ बिथाङा खुनु पार्टीनि मानसि नङा। दिनैनि बे बिटिआर हालामाव खोथा बुंनायनि जेबो राइट गैया। बेखायनो बिथांखौ आं साजेसन होयो गुवाहाटीयाव थाबाय था आरो बेलथलायाव जोबोद मोजां मोजां अमा मोनबाय थायो। बिथाङा बेखौ अमा बायनानै भाजा एवनानै न'आव जनानै जाबाय थाथों। बिथाङा राजनितिकनि बेफारि। बिथाङा जेब्लानो इलेक्सन फैयो अब्लानो बै पार्टीनिफ्राय बै पार्टी बास्लायनानै गावनि न'खर सुफुंनायाव गावनि हिन्जाव गावनि गथ' गावनि माने न'नि जेसेबांखिनि माने सोद्रोमाफोर दं बिथांमोनखौ फिनायाव मोनसे हाई लेभेल हाई स्टेटास मोनसे थाखो होनाय थाखायावसो बिथाङा खामानि मावबाय थायो। दुर्गा दास बर' बिथाङा जों हदाय मिथिबोखागौ बिथाङा खुनु पार्टीनि मानसि नङा। एकदम माने मिनिंलेस बेसलेस मानसि, थाखो गैजायै मानसि आरो गुवाहाटीयाव जनानै पेपार फराय गावनि राव जाय रायनो रोङा, बर' भाषा रायनो रोङा बिथाङा दास बे मानसि बिथाङा मालायखौ आसि सुनानै जाय सुबुङानोखि अराय सम जोंनि हारिखौ बोखांनो थाखाय थैस' थांस' नांथाबदों बे बिथाङा आसि थुनायनि बेहा जुनो माने जेबो पावार गैया आरो बुंनो हानाय बेहा राइट गैया। मानोना दुर्गा दास बर'आ सासे माने राजनितिकनि बेफारि। बिथाङा जेब्लानो इलेक्सन फैयो अब्लानो बै पार्टीनिफ्राय बै पार्टी बास्लायनानै गावनि न'खर सुफुंनायाव गावनि हिन्जाव गावनि गथ' गावनि माने न'नि जेसेबांखिनि माने सोद्रोमाफोर दं बिथांमोनखौ फिनायाव मोनसे हाई लेभेल हाई स्टेटास मोनसे थाखो होनाय थाखायावसो बिथाङा खामानि मावबाय थायो। दुर्गा दासमोन बायदि बर' मानसिफोरा दिनैनि बे बिटिआर हालामाव खोथा बुंनायनि जेबो राइट गैया। बेखायनो बिथांखौ आं साजेसन होयो गुवाहाटीयाव थाबाय था आरो बेलथलायाव जोबोद मोजां मोजां अमा मोनबाय थायो। बिथाङा बेखौ अमा बायनानै भाजा एवनानै न'आव जनानै जाबाय थाथों। बिथाङा बिपिएफ होननाय दोलोआ दिनैनि दिनाव एकदमबारे जिर'। बिपिएफ गैलिया। आं 100 बार बुंबाय 1000 बार बुंबाय। आं दिनै नोंथांमोननि चेनेलाव आरो खावलायहरो हाग्रामा बिथांखौ नोंथाङा थाबैनो बेलेग दोलोआव बास्लायनानै जुदि बे माने गोबां माने बे ओनसोलाव जुदि राजनिति खालामनो सानदोंबा गुबुन दोलोआव हाब आरो गोदानै सानखांथि लानानै जोंनि बे समाजाव राजखान्थिजों जोंनि सुबुंफोरखौ बोखोलांनायनि खोथाखौ सिन्था खालाम। अन्यथा नोंथाङा एखेबारे बे बाराव ओरैबायदि जिर' जानो थांगोन। मुलुगाव बेबायदि राजखान्थि गैया जेरावनोखि खेबसेनो थाल्ला जिर' लेभेलाव थाहैनाय बे राजखान्थिया खिन्थु बिपिएफआ जानो थांगोन आरोखि। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थाफा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थाफा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थाफा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।